हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिशा बिटि चेनेलाव आङो एकदम ब्लगखौनो बिराद गोलाव खालामनाय जाबाय नालाय आं बाबाय आरोना भइस टाइपिंबो होबाय थानो जायखिजाया नायलांबायल' थादो लोगोफोर। बेयाव आंनि दख'ना दं, बेयाव सनालिनि दख'ना दं, बेयाव मनालिशानि दं। मनालिशा माने सासे मनालिशाखौ आरोना नैबे मनालिशा। ओमफ्राय जोङो माने दख'नाखौ नायलायनो नागिरदों। खुलुमबाय आंनि मनालिशा बिटि चेनेलाव। नै जोङो दा देखायना होनदोंना लोगोफोर जोङो 24 खालि आदा जोंसारमोननावसो थांना थाहैदों खाथि जानाय बायदि आरोना लांहिनाव। ओमफ्राय 25आवसो थांदों जोङो। 24 खालिनो गान खननाय मानायफोरखौ होखादों कम्पिटिसन। ओमफ्राय सेलेक्ट जानायफोरखौ खनहरफिनदों आरोना। आङो बिसिमल' होगोन ब्लगखौ, माने बिराद गोलाव जाबाय ब्लगा। मबाइलावबो ओरैबायदि स्पेसफुल जाजोब्बाय आरो माखासेखौ आङो नेक्स्ट ब्लगाव होगोन लोगोफोर, नायबानो जाबाय। बेयाव ओरैबायदि गान खननाय मोसानाय आरो सोर बेस्ट एक्टर एक्ट्रेस बान्थाखौ मोनखो बेखौबो नुजोबगोन। जोङो जेबो देलायाखै जों बिदिनो नायहैगोन प्रग्रामखौ। नै गयबो सावबायसो दागैनो। नै लोगोफोर सफैबायानो गारि पार्किंसिम। सेलेक्ट जानायखौ 25 खालि खनहरफिनदों नै लोगोफोर। दा दावहारुआ खननो नागिरदों। गोसो बायदि खननो मोननाय नङा। जास्ट बिथांमोनहा मानगोनां जास्ट बिथांमोनहा जि इन्सट्राक्सन हरो बे मथे नोंथाङा रोजाबनांगोन। दा दावहारु बसुमतारिनिसिम। दावहारु औ सार गिबियावनो बेस्ट अफ लाक होदों। थेंक इउ सार। Thank you, sir. तुझसे मेरी लगन लगी, आंखें तेरे दर से गुजर से, आंखें तेरे दर से गुजर से, याद में तेरी नैना बरसे आने जा। मावाखै हाया दा साननैसो नेना थाबाव। थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे आंनिसोमोन, रजे आंनिसोमोन, रजे आंनिसोमोन। थांखासिगोन ना? थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे आंनिसोमोन। बेस्रालाय गोसथोनायखौ बेस्रालाय गाबबाय सिनायलाय जाम्बा बादि अयनायसोहाय। गोसथोनायखौ गोसोखांना गाबबाय बेस्रा थै। मोजां खनदोंमोनहाय। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आं बावैसो दोंसे मेथाइ बानायदोंमोन। दा जोंनि एक्सुवेलि थिखादारफोरखौ लानानै बानायनाय मेथाइआ। उनावहाय थिखादारफोरासो फैगोन नामा आं मिथिला, फैबा फैजाबाय,
नैला आं मेथाइखौ दिनैनिफ्राय इउटिउबावबो हगारसिगोन लोगोसे नोंथांमोनखौनो आङो बिसानि सोद्रोमाफोरखौनो गिबि खोनासंहोनो थाखाय दिनै बेखौ प्लेन खालामदों आरो बे बिसानि बेन्दोंजोंनो बा नोंथांमोननि जहैनो सारा बर' रायजोफोरा जाहाथे मेथाइखौ जाहैबाय जोंनि बर' सावथुन इयारलि मेगाजिननि चेयारमेन मानगोनां मेन्डेला ब्रह्म बिथांखौ जों बर' सिने आर्टिस्ट एसोसिएसननि गांसे आर'नाइजों मान बावनाय जादों मानखौ बावनो थाखाय गुरै खावलायनाय जादों आखाइ खबना होनांगौ आरो खुलुमजादों जोबाखै दा बे समाव आं बिथांमोनखौ मेगाजिन बेखेवनाय हाबाफारिखौ बेखौ मावफुंलांनो थाखाय आं आं दरनै गारबाय आरोना जायखिजाया दरनैल' सनालि माबायदि मोनजादों ओंखामखौ ओंख्रिया देबार नोंबो एसे खोन्थादो दे सोंनो लुगैनानै सोङाबाबो जासिगोन दे होनबाबो औ मोजां आरो देरहासार जानाय बिथांमोननि थाखाय जों बयबो खेबसे आखाइ खबनानै होगोन First prize goes to Himamsu Sorgani, the second prize goes to Suraj Bodo, and the third prize goes to Kaptan Goyari. A very hearty congratulations to all the participants. And the second prize winner will get rupees of 20,000. And the third prize will receive cash money of rupees 10,000. गाबनानै जामबाया
is a true inspiration in the Bodo film industry. Nhưng mà nó cái của bác sĩ. Thank you so much. Is there a record? Now, ladies and gentlemen, now presenting most versatile, very talented. short movie-नि सेलेक्टफोरखौ आङो नेक्स्ट भिडिअ होसिगोन लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर हायोबा आङो गाबोनफोरनो होनो नाजागोन ब्लगखौ एमबिनिबो खोथा थायो नालाय लोगोफोर बेनिखायनो आङो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय